जोंहा बे फोसावनायाव जोंनि थाखाय मोनसे दुखु गोनां बाथ्रा जोङो माब्लाबाबो काम्फा बरगयारी बिथांखौ नैबे समस्थियाव बिजाथि जों मोननो लुबैयाखैमोन मानोना थांनाय 17 बोसोराव बिथाङा गादबनाय नासयनाय सुसिनाय मानसि बुथारनाय बेबायदि खामानिखौ बिथाङा मावदोंमोन। खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय नोंथांमोना माने ससियेल मिडिया फेसबुक भाइरेल जागासिनो दं आरोखि ना जोंहा सांग्रां ब्रह्म सारनि बिथाङा बै बाराव बुंदोंमोन माने टिकेट मोननांगौनि थाखाय आं खामानिखौ मावाखै होननानै ओमफ्राय दा माने ससियेल मिडियायाव दावराव जागासिनो दं आरोखि ना टिकेट मोनैनि थाखाय दा बै बाराव मा बुंदोंमोन ओमफ्राय दा मा बुंफैखो नोंथांमोना आं बेखौनो भिडिअ लानानै फैनाय जादों आरोखि ना नोंथांमोना नायलाङोबा मिथिगोन। जोंनि मिरुनि दैदेनगिरिफोर आरो जिल्लानि दैदेनगिरिफोर आरो आइटिसिनि दैदेनगिरिफोर जों जयैनो बे फोसावनायखौ लानानै जों प्रतिबाद खालामदों जों बिनि हेंथा खालामदों आरो जोङो दिनैहाय नुनो मोनदों जे जोंहा बे फोसावनायाव जोंनि थाखाय मोनसे दुखु गोनां बाथ्रा जोङो माब्लाबाबो काम्फा बरगयारी बिथांखौ नैबे समस्थियाव बिजाथि जों मोननो लुबैयाखैमोन मानोना थांनाय 17 बोसोराव बिथाङा गादबनाय नासयनाय सुसिनाय मानसि बुथारनाय बेबायदि खामानिखौ बिथाङा मावदोंमोन आरो बिथांखौ जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो खननै जों फेजेनदोंमोन आरो बिथाङा दाख्लैसो फेब्रुवारि दानावसो जोंनि बे इउपिपिएल दोलोआव हाबफैदोंमोन दिनै बिथाङा जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थियाव बिक्ति गैला बिथाङा माब्लाबाबो देरहानो हाया बिथांखौ रायजोनि स्कुला रायजोआनो मोजां मोनला दिनै बिथाङा आरो जोंनि दोलोआव हाबफैनानै जोंनि दोलोखौ गुलजार बेबायदि गन्डगल खालामनानै जोंखौ गावस्रा होनायनि जे हाबाफारि बे खामानिखौ बिथाङा मावदों दा बेनिखायनो जोङो ब्लक कमिटिनि जानानै जोंनि जिल्लानि जानानै जोंनि मिरुनि जानानै प्राइमारिनि जानानै बुथनि जानानै बिसिडिसिनि जानानै सापर्टनि जानानै जों दिनै बिथांखौ जोङो खुद्रिस जानाय जोङो देखायदों आरो जोङो हायै खामानिखौ जोङो जेब्लाबो खावलायबाय थादोंमोन प्रमद बर'खौ जों खावलायदोंमोन जोंनि नेताफोरखौ जों खावलायदोंमोन नाथाय बिथांमोना जोंनि खावलायनायखौ बेसेन होआखै दा बेनिखायनो जोंनि मोनसेल' थांखिया बे 14 चिरां दुवाराव जोङो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जों लुबैदों आरो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जोङो इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथि महरै जोङो फोसावगोन जोङो बेखौ फैगौ 2 तारिखआव जोङो नमिनेशननि जे खामानि बे खामानिखौ जोङो मावगोन दा जोङो ब्लक कमिटिनि जानानै खमसे खम 200 निफ्राय 300 बेबायदि जोङो रिजल्यूशन होबाय जोंनि इउपिपिएल दोलोनि जे फ्लेग बे फ्लेगखौबो जोङो सावनाय जाबाय आरो जोङो फैबाय थानाय समाव इन्डिपेन्डेन्ट जानानै जों गेलेनो जोङो थियारि जादों आरो 100% जोङो निश्चय देरहागोन जों बेखौ मिजिं खालामदों जोंनि समस्थियाव काम्फाया थैब्लाबो देरहाया बे 100 बा बे समस्थियाव गेलेब्लाबो बिथाङा देरहाया मानो काम्फाखौ मोजां मोननाय मानसियानो गैला दा काम्फानि बिथांमोना रिउमार्स खालामनायनि थाखायनो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय गुबुन गुबुन दोलोआव दिनै बिपिएफआव बिजेपिआव जोंहा एबिपिआव आरो गुबुन गुबुन दोलोआव दिनै जोंनि दोलोनि मानसिफ्रा दिनै थांगासिनो दङ मानो काम्फा बरगयारी बिथांखौ जोंहा रायजोफ्रा मोजां मोनला काम्फा बरगयारीनि आदर्श नीतिखौ मोजां मोनला काम्फा बरगयारीनि आखुआ माबायदिमोन बेखौ जोङो रावबो मिथियै गैया 17 बोसोरनि जारिमिनाव जों भुगिनानै दङ दा बेनिखायनो काम्फा बरगयारीखौ जों माब्लाबो जोङो लुबैया आरो काम्फा बरगयारीनि बे समस्याव 100% देरहाया जों बेखौ बुंनो हायो।